जालांबाय नोंथांनि उनाव दिनै बाक्सा जिल्ला सिंनि माहालामनि सुबुंखौ मा हाबाफारि लादों मा जाहोन लानोबा मा थांखियै जों फोरमायनो थाखाय नैबे बिपिएफआ सरकार दानाया 2 दान जालांबाय आरो दिनै जोङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे बरमानि कदमतलायाव 50,000निबो बांसिन सुबुं थुबुरमा लानानै जोङो मेल मोनसे खुंदों आरो बे हाबाफारियाव बिपिएफ हान्जाजों लोगोसे बिजेपिनि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो आथिखालाव बिटिसिआव बिपिएफ आरो बिजेपिनि जथाय मोनसे सरकार सोलिगासिनो दङ जोंना थांखिया बेनो जे जोङो इलेक्शननि समाव रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन लाइमोनफोरनो माने रांखान्थि फारसे जौगानायनि थाखाय साफ्रोमबो लाइमोननो 2 लाख थाखा होनाय जोङो बेखौ अलरेडि रेडि खालामबाय बे खोथाखौ जोङो माने फोरमायनो फैदों 100 कोटी थाखा बाहायनायनि जिथु खोथा जों बुंबाय थादोंमोन आरो बिनि उनावहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो देग्लाय मोनसे समस्थियाव 833 मोनसे समस्थियाव जोङो टारगेट खालामदों बेखौ जानुवारि दाननि लास्टिंजाय जोङो माने सेरेमोनियेल डिस्ट्रिबिउशन खालामनो थाखाय जों बेखौ रेडि खालामबाय आरो बिनि उनाव जोङो नैबे आईबीएस गरिब मानसिफोरनि जितु आईबीएस पार हेड 10,000 जोङो मोनसे समस्थियावहाय 1250 1250 जोङो होनो थाखाय बेखौ रेडि खालामबाय बेखौबो सेरेमोनियेल डिस्ट्रिबिउशन खालामगोन हा पाट्टा होनायनि खोथा बर' मानसिफ्राबो हादान ओनसोलाव गोबां माने रायजो जानाय दङ माने बिथांमोननो जोङो हा पाट्टा होनो होननानै खोथा होदोंमोन बेजों लोगोसे गुबुनारिफोर जायफ्रा मोनथावथाव नमसाव गोग्लैयो हानि पाट्टा मोनथावथाव बिथांमोननोबो हानि मियादि पाट्टा होनायनि खोथा आरो जानुवारि दानाव इडुकेशन डिपार्टमेन्टनि इएमआ अलरेडि दाख्लैबावै एसेम्ब्लियावबो फोसावखाबाय जे टेट क्वालिफाइड मास्टारफोरनि एपइन्टमेन्ट होनो थाखाय जोङो माने रेडि खालामबाय आरो दा बिनि अनगायैबो जोंना थांखिया बेनो जे शान्ति भाबै जोङो बिटिसिखौ जौगाहोनो नागिरदों गोबां माने बावहाय अनुष्ठान प्रतिष्ठान लाबोनाय जागोन आरो जोङो दिनैनि मेलाव दाख्लैबावै 29 नभेम्बर खालि जालांनाय जिथु जोंनि एसेम्ब्लिखौ माने सिफायनाय इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो एबसुनि गोबां दैदेनगिरि एबसुनि ब्रेक लानानै एसेम्ब्लि सिङाव हाबनानै माखासे फरायसाफ्रा बेखौ सिफायनायनि सायावबो जोङो कन्डेमनेसन होदों आरो बेयो गणतान्त्रिक देशआव बेयो थिग जायाखै आरो एबसुनि आन्जादावथ' नन भायलेन्सनि खोथा बुंबाय थानाय जायो सानफ्रोमबो शान्तिनि खोथा बुंबाय थानाय जायो खिन्थु एबसुनि स्ल'गान होनानै एबसुनि प्लेट लानानै जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लि सिङाव हाबनानै जिथु माने दाङाबाजि खालामनाय आरो सिफायनाय बेखौ जोङो गोथौ गोसोजों माने दुखु मोननाय फोरमायदों आरो कन्डेमनेसन खालामदों इन फिउचार जाहाथे बिदि खालामा माने स्टुडेन्टफोरानो जोंनि फिउचार दा स्टुडेन्टफोरा आङो सानदों बबेबा साइडआव माने मरेल बिल्डिंआव बिथांमोना लेकिं जादों नामा बा सोरनिबा थुनजायनाय दं नामा सिङाव मानो बेबायदि खालामदों बेबायदि खालामनाया थिग जायाखै आङो बेखौ बिथांमोनखौ खावलायदों स्टुडेन्टफोरा गावबा गावनि फिउचार केरियारखौ लानानै जाहाथे सिरियास जायो गावनि केरियारखौ लानानै सिरियास जाथों आरो आङो गोबां समाव बड'लेण्ड इउनिभारसिटि सिआइटि बा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बा गुबुन गुबुन जिल्लानि कलेजफोरनि स्टुडेन्टफोरा जेब्ला चिफ सारनि खाथियाव फैयो एडमिसननि थाखाय आं गोबां हेल्प खालामनानै होनो मोनदों इडुकेसनेल एस्कारसनि थाखाय स्टुडेन्टफोरखौ आं गोबां हेल्प खालामनो मोनदों आरो दा जोङो सरकार हिसाबै बे जोंनि दायित्वजों खालामखागोन फिउचारबो खालामगोन दा आंनि खोथाया बेनो जे केरियार दानायाव जाहाथे स्टुडेन्टफोरा गोसो होयो जोंहाबो बयहाबो सेन्टिमेन्ट दं जों बिपिएफनि बुंनायनि स्पिरिटआ जाबाय एसटिखौ होयोब्लाबो जाहाथे बर' जाथिया जेबो खहा जाया बर'जों लोगोसे जोंनि आसामाव थानाय गुबुन गुबुन एसटि हारिफोरा जाहाथे जेबो खहा जाया बेखौसो जोङो बुंबाय थादों आरो एसटिखौ मानो होनो हाया जानो हाया गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आरसिआइ रेजिस्टार अफ जेनेरेल इन्डिया जों बेखौ माने डिसिसन लागोन आरो दा जों होनोबो हाया जों बेखौ होबथानो हाया दा बियो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो बिबान जाहैबाय दा बेनिखायनो बे खोथाखौ लानानै जोङो बयबो गोथौयै सानलायनांगोन अलरेडि इउपिपिएलनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोन माने क्लियारिफिकेसन होबाय इउजि ब्रह्म बिथांमोननि सिनियर लिडार बिथांमोनाबो जुदि बुंबाय दा बुंसेयावबो माखासे मानसिफोरा माने नेगेटिभ मटिभेसन होनानै फेसबुकआव बिराद गाज्रि जोंनि लिडारफोरनि सायाव गाज्रि खोथा बुंबाय थानायखौ जों नुदों आरो खिन्थु बिदि खालामनाया थिग नङा आनपार्लियामेन्टारि वर्ड्स बाहायदों सोरखौबा माने मार्टार खालामगोन होननानैबो बुंदों गोबां मानसिखौ जों सिनायो जायफ्रा बुंग्रा बिथांमोनाबो दैदेनगिरिफोरनि जुदि मेन्टेलिटिया बेबायदि जायोबा जाथिफोरा माबायदि दैदेननो नागिरो माने जों माने सन्देह जायो आरोखि
उनाव जोङो एपिल इलेक्सनखौ बावला मोनसे प्रिपारेसन जोङो माने